Hi guys, welcome to my YouTube channel guys. YouTube channel फरायनायखौ जासि हरनाय जाबाय आरोना आङो दिनै बेलेग जायगायाव फैदों आरोना माने पुरा इउनिक मोनसे बुस्थु बायनो फैदों दायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना चेन्द' मानसिफ्रा डेन्जार मोनामदों लाबाथि डेन्जार मोनामदों जि खस्थ' थाबाय थादों मोनामबाबो ओमफ्राय नैथिं गारिया खाथियावनो दोनफैबायबाबो खुन्दाय दिले अलप हले मान उसरते सफायहे गारि नै ब्रह्मपुत्र पोइट्रिफोरा मालाय बेफोरखौनो लानानै बेसेबां कबिता लिरोमोन तो गाइस আমি আহি পালো আৰু না যাই পামে বেছি দূৰ নাই ব্ৰহ্মপুত্ৰটো পাৰ হলো এতিয়া আমাৰ কিবা চাই আছে মোবাইলত সেইকাৰণে যি गोजांबाय आंखौ आयु बे गस्लाया एकदम माबाना पातला रेजें बेहाय बिराद गोजांबाय आरो दसे उनाव उखैसिगोनसो आंखौ डेन्जार उखैयो ओमफ्राय गाइस बे सिन्दुरखौ बे मैया फोननायमोन आरोना ओमफ्राय नियाव दिनै लगायबाय आरोना ओमफ्राय निखौ सुदोंमोनबाबो खारासै आरोना बेबायदिनो थाबाय ओमफ्राय आं मायावमोन दखानालाय मिथिजोबना मा जागोन होनोना बेदर माबा मा दंबा बेदर अमा दाउ बोरमा हांसो तो गाइस एको खामानि जायासै आरोना जों गुवाहाटि फैनायाव स' दायो जोङो खामफोर जानोसै मान लासिसो नोंलाय मान लासियो खाम जानोसै आरोना थालि नामा थालि खाम जानोसै माबादो हांसोदो आरो दाउदो लाबोबाय थादो दासो नों अमासो जागोन जानायफोरखौ खिथिबाय थागोन मोजाङै खिथिनोसै जाबाय गाइस ओंखाम जाखांबाय आरोना खाम साम जानानै नै आङो गन्द्रा लाबोदों गन्द्रा ना मा होनो बे खाम लाबोदों आरोना गुवाहाटि फैनायनि एख' बायनाय जायासै नालाय थ' बाय हाथायावनो माबा मोनसे बायनोसै आरोना दायो मा बायनाय जायो माबाया दङ जां मावजि माबाया कालसफोरनि गोजौआवसो जांलै कालसफोरनि गोजौआवसो जां आरोना लिपस्टिक सिस्टिक एख' गैला नै दासो एसे हान्थिनांदों माबा मोनसे लानो मोनगोन आरोना दा लानो मोनबासो हान्थिनांगोन मोजां गय रखम मोजां गय रखम थान्दा माबा जानाय हा गथ'फोरनिसो सोन बेफोरबायदिया बिराद गुदुं जायो आरो न' गथ'फोरनिसो हा सुइटार मोजांखौनो नुवाखै आङो फिसा ना महला न' बेखौ बायना गालांलांनोसैथ' दिनै जोङो निखौ फिउचारनि थाखाय होनला नोङो बेफोरखौ देखनो हाफ सुइटार गानो नामा दा थान्दायाव हा इदिखौसो गाननांगोन इदिखौ नैबे इफोरखौ देखा सुइटार सोलियो नालाय नाय होनदों गाननानै मानसिखौनो मोब्लिबलि नुदोंसन दिनै रेकर्डानो जायाखै महाबा थांबा बुरानो महाबा थांबाथाय मोजां नुयो होनदों दोङो आरो माबाना दोनलै नुदों मोजां
गरम जागोनथ' अबे गरम जागोनथ' हा गरम जाया अबे जागोन अबे गरम जागोन दे गरम अबे Atau ku sih no? Aku mau dah. Ada belik na yun dong sih macam. Oh, boran udah. Aku jam nanti thang nak neng. Ni ke? Napa? Sunai nak nih pe. Kang ni lah. Ini mau kelar. Iya, mah bakal rinci gam nang ngari. Pink color. Nong ha. Iku muda menggenjam biar. Iya di gam nang ai. Oh, nele, bukan le. Muda no genjam biar. Nele. Pergi di gam nang ai, simple sih gam nang ai. Iya, pink bawa muda mengkaya. Di color kau nang kaya nih. Di color. Oh, aku benang ai ne. Nih type ni nang ke bayi ne. Demi, kerja. Mencilo indi ni kelai nengah mua batang basukan hera. Nih kita nang baca kena. Kami muda lupa na? Dukono diwa jano, bisi kau pasti bisa ya dukono. Likai থাকে fixed দাম নে gitu ne. Guys, yo bayi saya ikut. Nung thari bustu berkurang si dam kamla dendar na. Si dam kumbalana hai ikidin mandam kesalana hai. Mahazin nong ana zha. Tini ne gua dia second hand mobile nagir nagi money khai horzal lang mai nei. iPhone nagir nagi. Kedeng ha. Kedeng khala. Baba dis milegin le. Patlo ni dress. Ang lalle na baba nei na. Ini gosla gaya obisse. Ani kamu bukan udan. Nai ke gan bain gan ne mat ya. Kalau sa. Hilang sih nomor. Nanggo? Lunch mbak? Sudah. Lunch mudah nuakai. Ay bedi hai niklana. Menggan janu biar bedi ke. Ay gede. Gede nang ke. Genang. Baru. Ay be. Ikan jun kan. Color kaise beleg la. Modung ile dah. Kitina gana. Ayo tunggu ile. Gede nang kan lalai nang gede nai gusung gelam nugan. Ikan lah nanggo. Color ka beleg la. Makala ke? Labe. Map. Eko bener nang ase guys, to bini kanyang eko la eser na, terus baba ni kang sikos la labe. Lihat gezang naik hasil tergang selan, nak kiri mana nak kintu gaya na lain kan lah, namun ser na, dari dokan olah lesai. Maka? 99 nya. No zoom na? Zoom na lang dali. Sak terbaik na lang bala. Muar dah hurta bagi hurta. Ini dukan cewek langsung. Oi bago nang ko sa yang putar. Dokan ada kan na. Hurta bagi. Tutu tap. तो टेंशन से बहुत गजंग बाई मान गजंग मैंने विश्व तरह पतला दिन भाई बेरे ना बहुत ठंडा लगे कैस फिर तेरे थेपला हुआ हिले मान ठंडा लगे भगवान मान ठंडा लगे बुरी भावना से तो आज इस वीडियो तो एक ही नहीं हम लोग भार पाले वीडियो तो साबो कमेंट करिबो लाइक करिबो एंड शेयर करिबो और सब्सक्राइब करिबो ना पारिबो बहुत भागो लगे ते घुमो तो बाय बाय।